हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों दा बे जाहैबाय बर'नि रनसाय लिरनाय आरो बेयो आसामनि दैबाना जोबोद गोरलैयानो बयबो मिथिगौ नाथाय गोबां फरायसाफोरा बिगासिनो दङ बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोदों आरो बेनि PDF फाइलबो मोनगोन नोंथांमोनहा नायनानैबो लिरनो हानाय जागोन नट्सखौ बियो आप टु क्लास 6-7 फोरनिफ्राय 12 सिमहालागै बियो लिरजागोन आरो बियो नट टाइप खालामनाय जादों मानो होनबा आसामनि दैबाना एबा एसेनि थाखाय एसे बुक गोबां दंखायो एसे बुकनिफ्राय जों मोननो हायो नाथाय एसे बुकनिखौ जोङो बेयो मोनसे चेप्टार बादिसो बेखौ जोङो नट्स एबा आनजादाव लिरनो हाया बेनिफ्राय जोङो साबख'नानै गोनांखौल' जोङो लिरनो गोनां जायो नङाबा जोंना टाइमनि थोआ आरो मार्कआबो एसेबां गोलावनि फैया दानिया मेक्सिमाम मेट्रिकआवबो 8 मार्क्स गाहामल' फैयो ओंखायनो 8नि बेबायदि 8 मार्क्स लेभेलनि बानायनाय जादों आरो दा बे आरो होमबाबो पइन्ट टु पइन्ट नोंथांमोननो सोनो लानाय जादों दा बेयो बर' मिडियामनि जागोन आरो नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बे चेनेलाव दानिया बेखौ नोंथांमोनजों फरायनानै होलांगोन आङो आरो बेनिफ्राय बुजायनानै माखासे जा थाबावनांगौमोन बेखौबो एसे फोरमायनानै होगोन बेखायनो नट्सखौ डाइरेक्ट लायालाबा खोनासंनानै लायोबा एसे साबसिन जागोन आरो नोंथाङा जुदि गोनां नङाबा शेयार खालामना हो नोंथांनि स्टुडेन्टनो नोंथांनि लोगोनो नोंथांनि फिसा फिसौफोरनो हरनो हागोन दा बेयाव दङ आसामनि दैबाना फरायना होलांनि फार्स्टआव जाहैबाय इन्ट्रडाक्सन एसे नालाय बेनिफ्राय बिनि मा होनो मोनफ्रोमबो आयदानि सायाव सोनारनानै जेरै दैबाना नालाय बेयाव दैबानानि माखौ बुङो बेनि इन्ट्रडाक्सन आसामनि दैबानाया मा आरो बेजों लोगोसे मानो जायो मा गोहोम खोख्लैयो मा इफेक्ट जायो बेनिफ्राय मा मोनसे जोङो फिथाइ मोनो मा इम्पेक्ट मोनो आरो बेनिफ्राय जोंहा कनक्लुजन बेनि सायाव जोङो मा राहा लानांगौ बेफोर गासैखौबो फारि फारि थख' पइन्ट बाय पइन्ट मार्क्स मोननाय जागोन दा बेनि अनगायैबो नोंथांमोना गुबुन गुबुन आयदानि जुदि नोंथांमोनहा जुदि रनसाय लिरनाय जुदि नांगौबा माखासे आपल'ड खालामखानाय दङ आरो बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन मोनसे माने प्लेलिस्टनि बेयाव हाबबा गासैबो ग्रामार आरो एसे एसेफोरनि मोननाय जागोन एबा एप्लिकेसनफोरबो मोननाय जागोन दानिया फैदो बेवहाय फरायलांनि आसामनि दैबाना दैया मोनसे मिथिंगायारि सम्पद बियो बुहुमाव गोबांथार दै लोगो लानानै मोनसे सरासनस्रा दैनिफ्राय महर सोलायनानै लोमसावोब्लानो बेखौ जोङो दैबाना बुंनाय जायो दा आसामावबो बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव गले गले दैबाना जायो आरो बे दैबानाया आसामाव गोबां खहा आरो मुलाम्फा लाबोयो जायनि थाखाय आसामनि रांखान्थियारि थासारिया गोग्लैसोनांगौ जानानै फैदों दा आसामनि दैबानानि इन्ट्रडाक्सनखौ आङो सर्टलि बेखौनो खालामदों बेनिफ्राय लावसिन गावबा गावनि रावजोंबो होदेरनो हागोन गोसोबानो बेनिफ्राय दैबानानि जाहोन गोबांथार दङ आसामाव दैबाना जानायनि गोबांथार जाहोनफोरा दङ बेफोरनि मादाव माखासेया गाहाय जाहोन आरो माखासेया लेङाइ जाहोनफोर दा आसामनि गाहाय जाहोना आसामा गाहायै सा सानजा रायजोनि गेजेराव दरसेल' हायेन रायजोनो आरो बे रायजोनि गेजेरजों गंनै गेदेरथार दैमाफोर जेरै बोहैलांदों बेफोर जाबाय बुरलुंबुथुर आरो बराग दैमा दा जाउनाव दैज्लांनि समाव बेफोर दैमाफोरा गोबां अखानि दै मोनबानो एसेयावनो बाना जायो दा आसामनि साहा थानाय हिमालय हाजोमायाबो बरफजों खोबना थायो नाथाय दैज्लांनि समाव बैफोर बरफफोरा साननि बिदुङा थोंजोङै गोग्लैनायलाय जोंनि मा होनो साना दैज्लांनि समाव जोंना कर्कट क्रान्ति हथात बिसुबनिफ्राय 23.5 डिग्रि अक्षफानाव गोलैफैयो हथात हिमालयनि सिदायावनो जाफैयो दा बेखायनो साननि सोराङा हिमालयनि थिखिनियाव थानाय बरफफोराव नांनायलाय हिमालयनि बरफआ आवलिनो आरो जोंना हिमालयनि खोलाहा दं नालाय जोंथिंजाय बोहैबोयो मेनलि बुरलुंबुथुरनिफ्राय फैयो आरो आसामाव गोहोम खोख्लैफैगोन आरो बेनिफ्राय गोबां दैसाफोर दङ बेफोरजों हाबबोगोन दा बेनिखायनो दैज्लांनि समाव आसामाव गोबां अखा हायाब्लाबो नाथाय जोंनाव बाना जायो होनदों बेनिफ्राय आरो दंबावो जोंनाव मा होनदों जोंनि आसामा बुहुमनि मादावनो बांसिन अखा हाग्रा जायगा मौसिनरामनि खाथियावनो दङ हथात मेघालया स्टेटजों आरो जोंना आसामा नांजाबनानै दङ दा बेखायनो मेघालया एबा मौसिनरामाव जुदि 400 सेन्टिमिटारनि बारा अखा हायोबा जोंनि आसामावबो 350निफ्राय आप टु 400 सिम दैज्लाङाव अखा हानाया जोंनाव जायो बेखायनो जोंनावबो बे बांसिन गोहोम खोख्लैफैयो आरो बाना जाहैयो होनदों दा बेनिफ्राय आसामा रांखान्थियारियै गोबां जौगाबोगासिनो दङ होनदों दा गामि गफाफोरनि हाखर हालाफोरा फबजाजोब्बाय मानसि थाबाय आबादथिलि बानायबाय आरो बेनि अनगायैबो जोंनाव माने दैसाफोर एबा दैमाफोरनिखौ जोंना बान्दो होबाय दा बे बान्दोफोरनि जाउनाव जोंनाव आसामाव अखा जुब जुब हाबाय थानाया दान्दिसे सम हाखर हालायाव थाथ'नो जोंनाव चान्स मोनला आरो लामा सामा जौगाबाय आरो माने जोंनाव दैसाफोरा बान्दो थेजानायनि जाउनाव एसेयावनो दैया नारथेजानानै लोमसावनो गोनां जाबाय आरो बाना जानो गोनां जाबाय दा बे मोनसे आरो बेनि उनावहाय जोंना फिसा फिसौ गोबांफोर जाहोनफोर दंबावो दा बेफोरखौ
बाहाय सोदेरनाय जायासै जेरै नोंसोरो बेखौ गावबागाव गोसो बादियैबो बेखौ होदेरनो हानाय जागोन जेरैजाय आसामा मा होनो सोरगिदिं हाजोआरि ओनसोलफोरनि गेजेरावहाय दरसेल' हायेन रायजो हाजोआव अखा हानायफोरा जोंनाव फैजोबगोन जेरैजाय जोङो अरुणाचलनि अखाफोरा जोंनाव फैजोबगोन नागालेण्डनि फारसे खावसे साइडनि अखाया जोंनाव फैगोन मेघालयनि खावसे साइडनि अखाया जोंनाव फैजोबगोन आरो जोंनि साहा भुटाननियाथ' गासिबो जोंनावनो फैजोबो दा बेखायनो एसेयावनो दैज्लांनि समाव बाना जायो दा बेनि अनगायै दङ जोंनाव दाना दैबानानि सायाव खहा लाबोनाय दा दैबानाया खहा लाबोयो जोंनाव गोबांनो बेखौ पेराग्राफ मोनसे बानायदों जेरै दैबानाया आसामाव बोसोरफ्रोमबो गोबां खहा खालामो गाहायै दैमा सेराव आबाद फोथारफोरखौ लोमसावनानै खहा खालामगोन बेनि अनगायैबो नोगोर सोहोर लामा सामा थाथिलि बायदिसिना मानसि थाग्राफोरखौ लोमसावगोन आरो सोलिनो गोब्राब खालामगोननो आरो रांखान्थियै गोग्लैसोहोगोननो बानाया सानथाम सानब्रै जायोबा टाउनाव मा जानो सोलिनो हानाय नङा अफिस कासारि बन्द' खालामगोन स्कुल बन्द' खालामनांगौ जागोन दा बेफोराव गोबां आनज्रायनानै थालांनांगौ उन जाना थालांनांगौ जायो दा बेनि अनगायैबो दैबाना जाखांनानै मानसिनाव आरो जिब जुनारनियाव गोबांथार बेरामफोर फैयो थाम्फैफोर सोमजियो दा बेफोर जोंनाव खहा खालामो होनदों बेनि उनाव दङ आसामाव बोसोरफ्रोमबो दैबानाया बेबायदि खहा खालामनायजों लोगोसे जोंनो मुलाम्फा मोननैसो लाबोयो होनदों जेरै आसामाव आबादनि थाखाय गोबां हासार लाबोनानै होफैयो जायनि थाखाय जोंनि आसामनि आबादारिफोरनि थाखाय मोजां आरो आसामनि हायाव फ्राय जोंनो रासायनारि हासार होआबाबो दैज्लांनि आबादा जोंना जायो मानोना लोमसावनायनि थाखाय बानानि थाखाय हासार मोननानै जोंनाव माइ जायो दा बा आबाद जायो गुबुन गुबुन आबादफोरा जायो होनदों बेनि अनगायैबो आसामाव ना सम्पद बोखांनो जोंना दैबानानि थाखायसो सुबिदा जादों गोबां नाफोरा दैज्लांनि थाखायसो दैबानानि थाखायसो फैयो दा बेखायनो ना सम्पद बुथुमनो आसामा जोबोद मुलाम्फा जायो होनो दैबानानि थाखाय दा बे मोननै जाहोना गाहायै मोननै फिथाइया गाहायै जोंनाव दङ बेनिफ्राय गुबुन गुबुन फिसा फिसौ फिथाइफोर दङ बेनि अनगायैबो नैबाव दङ जोंना लास्टआव दैबानाया आसामाव गोबां जुब जुब अखा हाबोगासिनो दङ एबा दैबानाया जोंनाव गोबां जुग जुग जाबोगासिनो दङ बोसोरफ्रोमबो दानि नङा सिगांबो जादों दाबो जागासिनो आरो इयुनावबो जालांबाय थागोन जाउनाव बोसोरफ्रोमबो आबाद आरो रांखान्थि बिथिङाव गोबां खहा लाबोगासिनो दङ दाबो गोदोबो आरो जालांबाय थागोन बे खहाया नाथाय एसे एनै महराल' सोलायलांगोन गोदो जाबादि इफेक्ट जायोमोन खहा जायोमोन दा बेनिफ्राय एसे आलादा जाबाय आरो नेक्स्ट फैबाय थानाय समफोराव एसे आलादा जालांगोन बेबायदि दा बुंनो थाङोब्ला आसामनि साफ्रोमबो सुबुङानो मोगा मोगि जाबोनांगासिनो दङ नाथाय बेखौ होबथानो दिनैसिमबो सरकार आरो आसामनि सुबुंफोरा गोख्रोङै राहा लानो हानाय जायाखै एबा दासिमबो लागासिनोबाबो सरकारा बेखौ जोंनो थोजासे बिबांनि होबथानो हानाय जायाखै दा बेनिखायनो मा होनदों बेनिफ्रायसो गोख्रोंसिन बे जों दालागसि सरकारा लादों आरो जों जालागसिन सोलिदों बेनिफ्राय गोख्रोंसिन राहा खालामोबासो दैबानानिफ्राय आसामनि सुबुङा बारग'नो हागोननो बेखायनो जोङो सरकारजों लोगोसे साफ्रोमबो सरासनस्रा सुबुङानो दैबानानि बागै सांग्रां जानांगोन आरो बेखौ होबथानो थाखाय गावबा गावबो साफ्रोमबो जुजिनांगोन दा बेखिनि दा बेयावनो जोब्बाय आं सानदों बेयाव गैयाबाबो नोङो 98% पइन्टफोरा हाबबाय दा बेखायनो आसा खालामो नोंथांमोनहा बेखौ लागोन आरो बेखौ लिरोबा फ्राय 8 मार्क्सआथ' ओरैनो मोननाय जाखागोन दा बेखायनो नोंथांमोना जायहा नांगौ लाबानो जाबाय डेसक्रिपसनाव PDF नि लिंक दं डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो गुबुन गुबुन एसेफोरखौ बे प्लेलिस्टआव थांनानै मोनगोन आरो गुबुन आयदा एबा गुबुन गुबुन भिडिअ नायनोबा प्लेलिस्ट गावबागाव चेनेलाव हाबनानै नाय होमबा नुनो मोननाय जागोन एसेनोसै गोजोन्थों